आसामिस मिडियायाव खौथि खौथि थाखा जानाय गबिन्द बसुमतारीनि हागोन ना हाया प्रमद बर'आ गबिन्द बसुमतारीनि गादिखौ बोख्लायनो हागोन ना हाया হৈছে বিটিআৰত আৰু খুদ ডেপুটি চিফ গোবিন্দ বসুমতাৰীৰ বিভাগতে এই ভয়ংকৰ দুৰ্নীতি সংঘটিত হৈছে পিএনআৰডি বিভাগৰ তিনপা যোগানৰ নামত কোটি কোটি টকাৰ লুণ্ঠন কৰা হৈছে ঠিকাদাৰ চক্ৰই কেবা কোটি টকা আদায় লৈছে ইতিমধ্যে এই भिडिअनि फुटेजाव खोनानाया जुदि नंगौबा जोंनि बर' माहारिनि गेजेराव गबिन्द बसुमतारीया गिबि लेखा गोरोंफोरनि गेजेराव जाय इउपिपिएलनि लेखा गोरोंफोरनि पार्टियाव गिबि फिथा हास'नाय थाखा जाग्रा जुदि नंगौब्ला भिडिअनि फुटेजाव होनाया जुदि नंगौबा बे आसामिस मिडियायाव बुंनाय बे खोथाया जुदि नंगौबा जोंनि बर' रायजो राजाफ्रा लेखा गोरोंफोरनि सरकारखौ हमनो हाबाय आरो नेक्स्ट सोर ससियेल मिडियायाव ओंखारबावगोन प्रमद बर'आबो साननैसोनि उनाव ओंखारगोन नामा फेरेंगायाबो ओंखारगोन नामा बर' रायजो राजाफोरनि थाखा जाख्ल'ग्रा बिटिसि बिटिआरनि सिङाव बोसोरथामावनो गबिन्द बसुमतारीया फिथा हास'बाय इउपिपिएलनि पार्टिनिफ्राय गिबि फिथा हास'बाय दिनैनि समाव बुङोबा गबिन्द बसुमतारीखौ जेब्ला एक्स एनडिबिआव दंमोन एनडिबि आफादाव अब्ला गावनि दरमाजों सोरबा एनडिबिनि सोरबा बेमार जानाय सोरबा जोबथेसालियाव थानाय सोरबा एक्स एनडिबिनि जेंनानि न'खराव गावनि दरमाखौ बख'नानै लांनै आंनि दरमानिफ्राय आं हरदों होननानै मालाबा बुंफेरनाय रेकर्ड दं नामा नाथाय एक्स एनडिबिआव थानाय समाव गावनि मास्टारनि दरमाखौ बख' जादोंमोन नाथाय एनडिबि आफादाव थानानै सरकारनि दरमाखौ माबोरै जानो हाखो आरो मालाबाबो एक्स एनडिबिनि सेंग्राफोरखौ आरो एक्स एनडिबिनि गुबुन रायजोआव थानाय समाव थाखा फैसानि अभाबाव गावनि दरमाखौ मालाबाबो हेफाजाब होनाय रेकर्ड गैया दिनै बिटिआर एकर्डनि उनाव बोसोरथामावनो गावनि गादियाव थानानै थाखा जाख्ल'नाया बेसेबां गनायथाव आरो साननैसोनि उनाव प्रमद बर' फेरेंगा बिथांमोननियावबो आसामिस मिडिया सरकारनि नोजोराव रायजो राजानि नोजोराव रायजो राजाफोरनि खाथियाव नुसारबावगोन नामा थाबैनो प्रमद बर'आ जुदि नंगौबा गादिनिफ्राय बोख्लायनांगौ बेखिनि भिडिअखौनो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेमा रायजो राजा बयनिबो खाथियाव आं लाबोदोंमोन गबिन्द बसुमतारीनि जुदि थाखा जाख्ल'नाया नंगौबा थाबैनो प्रमद बर'आ बोख्लायनांगौ आरो बिथांखौ थाबैनो गावनि गादिनिफ्राय आउट खालायनांगौ हाजार बर' रायजो राजाफोरनि गेजेराव जोंनि बर' रायजो राजाफोरखौ सामलायनो हानाय सरकारनि खामानिखौ मावनो हानाय रायजो राजाफोरनि गेजेराव मोजां मानसि दं बिथांमोनखौ सायख'नानै होनांगौ गबिन्द बसुमतारी बेबायदि बोसोरथामाव थाखा जाख्ल'ग्रा मानसिखौ थाबैनो बोख्लायनांगौ होननानै आङो आंनि चेनेलनि गेजेरजों खावलायहरो बे आसामिस मिडियायाव जुदि बुंनाय खोथाया नंगौबा